लोगोफोर खुलुमबाय बिगयारि इउट्यूब चेनेलाव रायजो राजा नोंथांमोनखौ गासिखौबो गोसो गोरबोजों बराय हरग्रोबाय। दिनै लक्ष्मी फुजा आं न'आवबो फुजा होगोन, ओजोंहाय संखंआव थांनानैबो फुजा हैगोन। न'आव आं माबायदि फुजा होगोन, ओजोंहाय थांनानै माबायदि फुजा होगोन नोंथांमोननो आङो ससे भिडिअ बानायनानै दिन्थिलांबाय थागोन। आंजों लोगोसे नोंथांमोना नायफालांबाय थाबानो जाबाय। आरोबाव रायजो राजा नोंथांमोनखौ फिन खनसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरबावबाय। जोंनि बिगयारि ब्लगा गोदानसो, दिनैसो फार्स्ट भिडिअ बानायदों। अन्नानै नोंथांमोना जोंनि चेनेलखौ बेसेबां हायो शेयार खालामना हो, सापर्ट खालामना हो। थ'दो होमबा भिडिअखौ जागायजेनसै। थ'दो। नै लोगोफोर जोङो फुजायाव मोनफैमारबाय। संखं थिनालिनि लोखि फुजायाव जों फुजा होनो फैदों। नै एसे नोंसोरनो दोनथायलांनो नायलांबाय थाबानो जाबाय। गोमारबायसो। ओइ पानिपुरि फानदों नामा नोंसोरो? मोजाङानो जादों दे। जों गामिनि दे इयो पानिपुरि फानग्राफोरा। बेसे खरि फानदों? 10 थाखायाव मोनबा आरो मा दं? जागोन दे, दसे उनाव जों जाफैगोन। जों फुजा होनो फैदों, फुजा हैनो थांगोरनो। फै। नै दिनै बारा मानसि जायाखै, गाबोननिफ्रायसो
होमबासो मानसिया भिर जागोन दखानाबो देग्लाय एसे खम नामा नायलांबाय था जोंनि समखं तिनिआलिनि लोक्षि फुजाखौ जि मोजां साजायदों हटेल इयो दखाना ओइनो सासे ब्लग बानायग्रा दं दै मा फानदोंथाय ओइनै ब्लगार नायलांबाय था बिदि मेलाफोरथ' गैया जेबो बे दखानानोसै आरो जानाय लोंनाय गारि मटर चाउमिन मम' नै गेटआ जोंनि लोक्षि मन्दिरनि गेटआ बेनो थांनाय बोसोरफोराव बिराद माबा माबि साजायदोंमोन दैफोराव ना दोननाय गैयानो माथो देग्लाय जेबो एबार जोङो मन्दिराव मोनफैमारबाय फुजा होगोन नोंथांमोनहा फुजा होनायखौ दिन्थिलांगोन नायलांबाय था तिनिआलिनि मोसाग्रा स्टेजआ बेनो दा मानसि मोसाथ'वाखै दसे उनाव जागोन मोसाग्राफ्रा ओंखारगासिनो दं